रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि बिथोन बायदियै जोंनि UPPL दोलोआ आरो BTR सरकारा जारिमिना मोनदांस'हायै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जा आसार खान्थि दङ, गेदेरखौ बैसागो बोथोरनि मान बावनाय आरो उन्दैफोरखौ आशीर्बाद होनाय, बे हाबाफारिखौ बुरखांनायनि थांखिजों जोङो दिनै मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव बियाबाव ब्लक, जिल्ला आरो सेन्ट्रेलनि आरो जायफोर जोंना इलेक्टेड मेम्बारफोर दङ, साफ्रोमबो ज' जाजाय ओंखारनानै जोंनि बैसोगोरा बिमा बिफा, बिबथै बियादै, बिमानै, आमाइ आनै बिथांमोनखौ मान बावनायनि थाखाय जोङो दिनै हाबाफारि लादों। आरो जोंनि समस्तियावबो 14 नं चिरां बियाबावबो जोङो जिल्लानि गाहाय नेहाथारि, ब्लकनि आफादगिरि आरो साफ्रोमबो जोंनि ब्लक, जिल्लानि दैदेनगिरिफ्रा ज' लोगो नांनानै दिनै बे हाबाफारिखौ जोङो मावजेनबाय। आरो दिनैनि गेजेरावनो बे 1 बैसागोनि दिनैनि बे जा अक्ट', बे अक्ट'आवनो जों बे हाबाफारिखौ फोजोबनायनि थांखि लादों। खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 1432 इं अक्ट'नि दिनैहाय 1 बैसाग, बे सानावहाय जोङो BTR सरकारनि मानाव गेदेर गाहाय खुंगिरि गेदेमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै जोङो जोंनि नैबे रंजालि बैसागुखौ नोजोर लाखिनानै जोंनि समस्तियाव 200सा गेदेमा दैदेनगिरि आरो जोंनि गागि सुबुंफोरखौ जोंहा बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। आरो दिनैहाय प्रमद बर'नि बे बिथोनखौ जोङो गनायथि होनानै दिनै जोंनि समस्तिनि सिङाव जों 200सा जोंनि गेदेमा बिथांमोनखौ जोङो बरायनाय बे हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ। आरो आसा मिजिं खालामो बै गेदेमा बिथांमोनहा जोंनि फैबाय थानाय रंजालि बैसागुजों लोगोसेयैनो जोंनि BTR सरकारनिफ्राय जिखिनि जोंहा दा आर'नाइजों जों मान बावदों आरो बिथांमोनखौ जोङो गांफा गांफा जोंनि मोनसे मेसेज जों बिथांमोननो जों गथायनाय जादों। आसा आरो मिजिं खालामो बिथांमोन गेदेमाया जोंनि बे फिसा जिखिनि अनथोब होनाय बेखौ गनायथिनानै लादों आरो फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननि मदद आरो हेफाजाब जों बेखौ मोननो निस्सय जोङो हास्थायगोन। आं आसा खालामगोन जोंनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआव थानाय, आसामाव थानाय, भारताव थानाय, सारा मुलुगाव थानाय गासै जोंनि बर' सुबुंफोरनिसिम आंनि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आरो बरायनाय आं जासिबाय।